क'क्राझारावबो थांनाय सानखालि हेंथानि हानजा सुरदों। क'क्राझार दालाइ सुबुं सांग्रांथि आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहराव मोनसे हेंथानि हानजा सुरनाय। बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव गाग्लोबनाय आरो माहारियारि इनाय अयथासारनि हेंथायै क'क्राझाराव हेंथा होनायनि सुबुं गौमा हानजा सुरनाय आरो हेंथा होनाय हाबाफारि लानाय जादों। बांलादेशआव कोटा सिस्टेमखौ लानानै सोमजिजेननाय हांगामाया हादरनि खुंथाय गोहोआव थानाय शेख हासिनानि आवामि लीग हानजानि खुंथायखौ बोख्लायनायनि उनाव बांलादेशआव शेख हासिनानि खुंथायनि हेफाजाबगिरि मुं होनानै हिन्दु समाजनि सायाव गाग्लोबनाय हिंसाखौ फोजोबस्रांनांगौनि दाबिजों थांनाय सानखालि क'क्राझार दालाइ सुबुं सांग्रांथि आफादा मोनसे सुबुं गौमा हानजा सुरनाय हाबाफारि मावफुङो। क'क्राझारनि DN हिमसिंका गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरनायनि उनाव जिल्ला बेंगिरिनि आखायाव गांसे गोसोखांनाय बिलाइबो गथायो। हाबाफारियाव स्टेट RSS नि दैदेनगिरि रथिन्द्र सिंहा जों लोगोसे क'क्राझार दालाइ सुबुं सांग्रांथि आफादनि गाहाय नेतारि राहुल नार्जारिनि फोरमायथि। DN मरसिंगा फिल्डनिफ्राय DC अफिससिम जों जे मेम'रेन्डाम जे गथायनो थाखाय जों रेलि खालामनाय जादों। जे बांलादेशआव जे हिन्दुनि सायाव अयथासार खालामनाय बे अयथासार खालामनायनि सायाव जोङो लक जागरण मंच क'क्राझार शाखानिफ्राय जोङो बेखौ बरनाय जादों आरो आसा खालामदों जोंनि हिन्दु सनातन धर्म जे गासैबो ज' ओंखारनानै जोंनि क'क्राझार जिल्लायाव जेसेबां मानेखि धर्म मोजां मोनग्रा रायजो दंमोन बे रायजो बिथांमोना दिनै ओंखारबोनानै जोंखौ सहज खालामदों। बिनि थाखाय आं गासैबो क'क्राझारनि हिन्दु सनातन धर्मनि रायजो राजाफोरखौ आं गोजोननाय बावहरदों। लोगोसे आं आसा खालामबावदों फैगौ समफोराव जाहाथे हिन्दु सनातन धोरोमनि सायाव जुदि अयथासार खालामनाय जायोब्ला बांलादेश सरकारा जुदि खालामबावोब्ला बिनि सायाव जोङो आरोबाव कट्टरनिफ्राय कट्टर जोङो बेबस्था लानाय जागोन होननानै जोंनि लक जागरण मंचनिफ्राय जोङो बे मेसेजखौ बांलादेशसिम जों दैथायहरनाय जादों। लोगोसे जों दिनैनि बे रेलिनि गेजेरजों बांलादेश सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम गथायदों जाहाथे जोंनि हिन्दुफोरनि सायाव जे अयथासार इनाय खालामनाय बेफोरखौ जाहाथे बन्द' खालामथों आरो जोंनि हारि धोरोम गासिबो धोरोमारि गासिबो हारिनि जे हिन्दु धोरोमखौ जाहाथे अयथासार खालामनायनिफ्राय बन्द' जानांगौ बिनि मेसेजखौ जों बांलादेश सरकारनो दिनै बे रेलिनि गेजेरजों फोरमायहरदों। बेसेबांसो सुबुंफोरा बे रेलियाव बाहागो लाखो? नोंथांमोना निश्चय नुखादों दिनैनि बे सुबुं गोहोमाव गैयाब्लाबो प्राय 4,000निफ्राय 5,000 मानसि जमा जादोंमोन। नोंथांमोना नुदों दिनै क'क्राझार टाउनानो पुरा स्तब्ध जानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो हिन्दु सनातन धर्मनि रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै जोंखौ सहाय खालामफैनायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन जायगायाव थानाय जिहेतु हिन्दु धोरोमनि सिबियारिफोर मा खावलायहरदों बिथांमोननिसिम? आं खावलायहरदों जोंनि गासैबो इन्टारनेसनेल बेसिसाव जेसेबां हिन्दु धोरोमारि जों थादों जों एक जानांगोन आरो भारतबर्षखौ जोङो जाहाथे बिश्वगुरु खालामनो नागिरनायाव जाहाथे जों हिन्दु समाज सनातन धर्मआ एक जानानै जाहाथे जेरै सोमावग्लुबनो हायो बेखौनो जों आसा खालामदों। फैगौ समाव जाहाथे गासैबो नेसनेल इन्टारनेसनेलनि गासैबो हिन्दुफ्रा एक जानानै जाहाथे बांलादेशआव जे अयथासार जानाय बे अयथासार जानायखौ जोङो बयबो कट्टरनिफ्राय कट्टर भाषाजों जों गरिहरनो हानांगौ।